बिराद साइसनि मेजेम लखा हिनजावफ्रा बायफैना बायफैनांगौलाय हाब मिनि हिनजावफोर बायफैयो बेलासिबाथाय बिसोरनो 50 हरैनो सट जायोलै मानसिफोर गोजौनिबो लांनायनिबो मा मा बेमारनि मोनो आदा मा मा बेमारनि मोनो हिसाब सारा खोथाखौ दालाखा अजानिखौ अजा बिदा हाराम जादा खालि आं हायि गैया ए मा दखानाबो I love you दखान बे आइफन खिथेन दंबावोसो नै नुवाखै गैया जबलेस मानसि जाहैबाय दा जबलेस बेसेबां फरायनायनि मा होनबावनो मा आखायाव मा दं नोंनिया फाइनाली कामिं ए वाव गोथावारिखौ लाजिनाङा राजादो खुलुमबाय लोगोफोर अब्ला नैबे लाइमुथिखौ एक्सप्लर खालामनायनि भिडिअखौ नैबे जायगानिफ्राय जागायबाय बे जायगाया जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि टुक्राझार नैबे क्रप्स मेमोरियल हस्पिटाल जिथु दङ बेनि साखाथिनिफ्राय जागायबाय नैबे थांगोन नैबे बिरगोन बरगारि दिनैसो ओंखारबाय बै आदा अफ्रि दं जों साथाम थांगोन आरो ओमफ्राय थांगोना दिनैहाय बलेर'जों थांगोन आरो दिनैहाय बेलाय बलेर'खौ बारा सालायलायलाङा नायनि माबायदि या लेट्स गो ओमफ्राय बेखौ बुंहरदो नोङो बुंहरदो गोजौ मोनो न' गारि गाहाय सालायग्रा जोंलाय यस अब्ला थांबाय थानो लोगोफोर नैबे टुक्राझारनिफ्राय दिनै बाजार दिनबोनो लाइमुथिया एसे डेभेलप जागासिनो दं यस जार्नि टु लाइमुथि गोबावनि उनाव मेसें फैब्लाल' फ्राय थांनाय जायो थांबाय थानाय लोगोफोर जायफोरा गामि सिंनि थासारिफोरखौ नायनो मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदो हिसाबै गामिनि थासारिखौ जों बेयाव मोनजेनबाय अबसे आंबो गामिनिनो लोगोफोर गामिनि थासारि माने नैबे बोथोरा समायनाया बेनो जेरैथिंबो नोंथांमोना नुगोन माइनि बारि माइ बारि दा माने फिसा फिथाइ ओंखारनायखौ नुगोन आरो नै स दिस इज भिलेज फैबाय मोनसे लाइमुथि मोननायनि सिगां मोनसे दखान सामपुर मोननायनि सिगां हो बेखौ मा दखान होनो लोगोफोर र' मिथिथ'वा मा दखानाबो I love you दखान बे आबैनि मइथे न'आलाय न'आ महाय खाथियाव ए एंगौ लाङा नोंसोर थाइगिरसो होनो मइनिफ्राय लाबोदों हादानिफ्राय ओमफ्राय नोंसोर बायस'नानै लांग्रा मोजां इदिनो रोंनांगौ बिजनेसखौहाय नङाला बैसोरसो लांफैलायगोनलाय नंगौ नाङा जोंनो लांनांगौ जोंनो फानहैनांगौ नायनि माबायदि बायदों माबायदि फानदों हाब गिदिरथार माथो थाइसेयाव बेसेबां थाइथामजों 20 थाखा थाइथामजों 20 नोंसिनिबो एसे लाब थाहैखायो दा बिदि लांला दे लामाथ' थाहैनांगोन बिजनेससो नालाय मा गामिनिफ्राय लाबोदों आदा औ बे निज्लागुरि गिदिरथार माथो न'नि ना हाग्रायाव लायनायनिब्रा न'निबो माखासे हाग्रानि माखासे ए बेलाय नै थाइगिर बे टाउननि मानसिफ्रा जों हरना ला बे थाइगिरखौ मोनजाहैया आरो ने नोंसोर लाङालाथ' मोनजाहैनाय नङा बिसोरो ओमफ्राय दखाननि नामा मा आदा दे बागि मा दखान लगय माने माब्रा लगाय लथाय मानसिनि नाम हा लगाय दखाननो बियो जाहैबाय जोंनि सामपुर मोननायनि सिगांनि मोनसे बाजार बेफ्रावथ' बिसिमाथ' फ्राय डेभेलप होनजासिगोन नै बेवहाय सिसि ब्लक जाजोब्बाय नैबे लामाया ओमफ्राय ओरैबो थांबाय नैबे सिसि ब्लक लामा ओमफ्राय जोङो थांनांगौआ ओरै थांनानै ओरै दै बारहैनांगौ आरो थांबाय थानि लोगोफोर अब्ला स' लोगोफोर जोङो मोनफैबाय दा सामपुर स' माने नैबेजोंनो स' दै फैबाय थायो नालाय ओंखायनो स' ओमफ्राय नैबे दैयानो जाहैबाय सामपुर दै बे दैया राना मेसेङावबो दैज्लाङावबो राना ओमफ्राय बिसिनि दलाङा नैबे बेबायदिनो दंफांनि दलां ओ माय गड ज' हगा देखा जायगा दलाङा बायब्लाबो आस्तेसो गोग्लैगोनथ' आस्ते गोग्लैलानो जाबाय गोग्लैलाबो खेबसे संखेब गोग्लैलानो जायो बारबोबाय दे यस अब्ला जों हाबबाय माने महाय हाबखो लाइमुथि एरिया दिस इज लाइमुथि एरिया ओमफ्राय थाइगिर दहाय लोगो मोननाय बायदि थाइगिर बिफांफ्रा एभेलेबेल नै बेबायदि ओमफ्राय बेफोरबायदि इउनिक जेरै एलिफेन्ट आपोल होनना बुंदों थाइगिर इंराजियाव एलिफेन्ट आपोल दा एलिफेन्ट आपोलफोर बेफोरबायदि फिथाइ सामथाइखौ गामिनिफ्राय हरा टाउननि मानसिफ्रा मोनजाखाया जेरै आदा अनसुलामोन स' दिस इज ओरैथ' गामिया एसे गोजामान जाबाय हाबजेननायाव नै नायदो गयफोराथ' देरबाय 2011 गयफ्रा देरजोबखाबाय लोगोफोर नै मोजां फिथाइ थाइसै आरो नै
माइ नुबाय माइ ओमफ्राय नायदो माइ ओरैबायदि मोजां माइया माने बिराद मोजां देमा नै माइया गैयाबाबो 14 मन थांगोन बिगायावनो नों माबाखौ नायब्रा मा होनोखौ आखारदो नोङो आखारदो वाव सारा दिजिआव मोजांबानो जाखायो दा बावहाय मेसेङाव नायफैल' जोगोनार फिथाइ औ जोगोनार बिफां बिदि मावनायसैलाय बिदि मावलायनोसैलाय जोगोनारा ओरैबायदि अन्थाइ बल्दार अन्थाइफोर बायदि दं गोरोन्दां गोरोन्दि थादलाजोबो बिराद मोजां जायो नै दैया बिराद मोजां थायो माथो दैया थायो बिसोरनाव दैया सिन्था गैया दैयाथ' इम्परटेन्ट ना माइयाव वा नुबाय दा मा मावो जोगोनारबो खाख्लौबो ज' ओमफ्राय सोरबा बोरैबाबा बेखौ मिथियाबा जोगोनारखौ खाख्लौखौ लोगोजों लोगो बोरैबा ओंख्रिखौ सोलायनानै जानोबो हागौ आरो बेनो आरोखि ओमफ्राय जाखांनायनि उनाव सुवादखौ मिथिबासो जोगोनारबो बेनो खाख्लौबो बेनो एखे बिदि जाहैयो आरो खाख्लौ नामा मानो थानाय मिथियालै नों मिथियोदां खाख्लौखौ मानि थाखाय नाम खाख्लौ थादों होनबा बिदिबायदि बे संनायनि सिगाङाव दानखावोबा खाख्लौ होनो नालाय खानानै लाबोबाय ओमफ्राय दानखावबाय माने बेनो खाख्लौ जाहैबाय आरो आच्छा खाखांबाय खानायाव खा ओमफ्राय दाननानै ख्लौ होनायाव ख्लौ जानोबो हागौ खा दाजाब खाख्लौ and finally this is Laimuti market and this is Kaklou area नै कारेन्टआथ' बिसनिया दंखासै गोबावसै कारेन्ट साप्लाय फैनानै बे जाहैबाय लाइमुति मार्केट लाइमुति बाजार जों हाबसिगोन आखिजों डाइरेक्ट बाजार एन्ट्रि yes this is लाइमुति बाजार भेराइटि माबा माबि मोनसै बे बाजारावबो बाजाराव हाबथ'वा बागाना नायदो नैबावबो ओरै फिल्डआव हाबबाय नै फिल्डजों बाय ओरै हाबनानै बहाय लांबावो मिथिले गोदो बांलादेशआव सालायग्रा खान एक्सपार्ट थारलै गोदोथ' नों ट्राकसो सालायोमोन शक्तिमान ट्राक ना मा ट्राक शक्तिमान बांलादेशनि बे ट्राक माबानि इन्डियानि नङा जापाननिसोमोन जापान कम्पानि जापान मेड लोगोफोर जोङो नैबो दसे स्टप बेबायदिनो आस्थेयै बेफोरबायदि स्कुलफ्राबो थिं न'जोंब्लाबो माने आस्थेयै डेभेलप जाबोगासिनो दङ नै बेफोरबायदि एजुकेशन इज इम्परटेन्ट रानिं स्कुल बेनिफ्राय सिबिं बेयावनि बे जायगानि आबाद सिबिङा बिराद गोजौ जाखादों नै आंजों समान जागोन दे बे सिबिङा माय गुडनेस नै बिबार बारजोब्बाय नै फिथाइबो थायबाय सिबिङा बिराद मोजां जादों नै नायदो सिबिङा बेसे गोजौ लोगोफोर नै आंनिफ्राय जौसिनबो दं माय गुडनेस नुबाय दा बेफोरनो आरो गामियावहाय लामा खिन्थु दे नैबो मोनसे लामा नै ट्रेक्टर खारग्रा जानांगौ बियो नै ट्रेक्टर ओरै गामियाव थाङो ना थाङा बे लामाखौ मिथिया खिन्थु लामानि अबस्थाखौ नोंथांमोना नुबाय नै आं बुंनांले बे जाहैबाय लामानि अबस्था नै बेलाय गोबां गामि दं बे लामाजोंनो थाङो नोंसोर बेजोंनो लायसयो जोंनि बेजोंनो ओरै खाजायो नालाय मादैनि माथो गामि जोंनि गोजोनपुरि बेनिफ्राय बेयावथ' नै माबा सिमेन्टनि पस्ट न'नि बायदिसिना पस्टफोरनि सिमेन्टनि बानायग्राबो बेयाव दङसै नै बेबो लाइमुति बाजार खाथियावनो थारमाने बिराद आवगायबाय डेभेलपिं होनजागोन आरो नै बिरगोन माबायदिलाय दंखलखौ हेन्डपाम्पखौ आं नुनानै ओरैबायदि आसरित नांदों आरो आसरित इउनिक फाइनालि कामिं लामाथ' उदायखानाय बेजों बारबोनांगौ नै बलेर'सोथ' सिन्था गैया yes दानिया बाजाराव हाबनि लोगोफोर एसे दे बाजार दा जोङो बाजाराव हाबबाय बाजारखौ एसे दिन्थिगोन जों ओंखाम जाग्रोनि नैबे आदै रनेयानो बेवनि बस बुङा दालाय गामानथ' मिनिखो बसरा लाइमुतियाव ओंखाम जाहोनो हायो ना हाया नायनि जाहोनो हायो ना हाया हायो दे मोनजामानायसै माने ओंखाम हटेला मोनसे दङ दंनायानोथ' मोननैल'सै नैबे हटेलाव फैबाय जों हटेल होनांगौ ना मा मोनो एबा साहा दखानबो हटेलबो औ बिदिनो खालामनांगौ बा संग्रायाथ' माबाया सारायफ्राथ' चाइनानिसो नै चाइनिसनिखा गोरोङानो ना माथो रोङा लकेल खिन्थु चाइनिसनि ना हनै माबाया सारायफ्रा जोंनिलाय लकेल साराया नै बैसो हनै बिदि आरो ओमफ्राय मा बिदर ना ओंख्रिया मा सङो अमाल' आच्छा ओमफ्राय जाग्रा बिदिनो सिंग्रा बल्दार चावमिन बेफोरनो सेल जायो नालाय ने बिदिखौनो जालायो दा जाबाय दे जों ओंखाम जानायसैलै नोंनि दखानाव दोनै होमब्ला गोदो महायमोन नङालाय जोंहा गोदोहाय बाथाबारियावमोनलाय आंनि जोनोमा बाथाबारियाव बेंटल बाथाबारि ओंखाम जाना लादिनि होमब्ला फांखा दंखायनो सिन्था गैया ओमफ्राय दखाननि नाम दंना गैया
दखान नाम दोनथ'नाय जाथ'वाखै नाम नांलायखाया दाबो ने नाम नाङाखै नङा लादो दोनाखै नालाय बेयावनि दखानफ्रा नाम थाया फ्राय माने मालिकनि नाम उमुकनि दखान बिदिल' आरो ने जेरै नोङो मा होनो नोङो नामा हो जेमसासनि दखानाव थोदोलैल' होननानै लेंबोगोन आरो ने बिदि आरो सफैजेनबाय नै मैथा बाथोनजों ओंखामजों सफैजेनबाय नै दानेबा मिनि खैरो मा लाबोखो बाजैयाबा हौरै होजेनबाय हनै अमा बेदरजों दालिजों अमा बेदर नै न'आव संनाय बायदि संखादों दा ओमफ्राय नैबो दालि लेबु सिम्पोल खाना सिम्पोल भिलेज सिम्पोल पिपोल सिम्पोल दामाबो सिम्पोल थालिर हायथा नै थालिर हायथा ओमफ्राय मा खालामगोन बेखौ चिप्स बानायगोन लोगो नै जायगायावनो बेखौ हानानै चिप्स बानायगोननो बेफोरनोसै आरोना गामिनि फ्रेश लोगो आदा अनसुलायाथ' ओंखाम जानानै फैखानायखाय ओंखाम जायाखिसै आदा अनसुलाया ओमफ्राय बियो मा जाखो नै सिंग्रा साम'सा गामिनिजों टाउननिजों मा फाराग दं सिंग्राया बहुत फाराग दं टाउननिया मस्ला मस्लि होयो ओमफ्राय गामिनिया सिम्पोल एकदम प्लेन बिनि टेस्टआ बिनि मजादारानो एसे आलादा गोथाव आरोखि लाजिनाङा जादो आदा जादो अननानै दे अननानै जाद्रा खेबसे दा नै बेबायदि चाइनानि बानायनायखौबो सोलोंहांबाय बिसोरो नै माबा ललिपपनो काबाबनो चिकेन काबाब चिकेन ललिपप ओमफ्राय नैबेथ' जाहैबाय साम'सा बे जाहैबाय जेमसास आदा जेमसासनि दखान बे नैबावहाय बिसोरना माने वाशरुम टयलेटबो दङ नै बाजारनिनो बिराद मोजां बावनाय जोंनि हरैसो बेफोरबायदि गैबावा ओमफ्राय वाटार साप्लाइयाबो माने दैनि सिस्टेमाबो नै रेडि खासै नै टिपकल दङ ओमफ्राय मेसिनबो दं होनै बाजारावबो बाहायजानांगौ बेखौनो नुबाय बिसोरनिया लाइमुथिनि माबाया कारेन्टआबो दंबाय थायो नै लेडिस ओमफ्राय ओरै जेन्टस माने बिसोरनियावहाय माने बाजारनि जिनाखि लेट्रिन हासुग्रा बेबो रेडि बावखा बिराद मोजां नै आरसिसिनि गिदिरनो जोंनिजोंसो गोबां बाजारफोरावनो बेफोरबायदि गैबावा जोंनि साहा थिगानो टयलेटआबो ओमफ्राय बिसोरनो फ्रि बावसो जायगाथ' आमटेकाफोर बायदियावनो फैसा लाबावसै बाजार कमिटिया फ्रियावनो टयलेट बानायना होनो हाबावाखै दाबो दिनै बे फ्रि बावसो बिसोरनो थाइसेबो होना माखासे जायगाफ्रावथ' हासुनायावनो थाइबा नांगौ जायगाथ' मेजरिटि बर'फ्रानो नालाय ओमफ्राय बर'फोराथ' बिराद बेदर जायो जाहैबाय दा ट्राइबेलफोरा दा बिसोरनि बेदरनि बाजारफोराबो एभेलेबल दासिमावबो एभेलेबल नायदो नैबे अमा मोननै आदानिया जोब्बायानो माथो आदानिया जोब्बाय नैबे रिजेक्टल'सै नै अमा खर' नै बेबायदि बेसेबां फानो आदा केजिबो 350 हायनामुलि सोग्रोबायमोन लादाया गुस्थियाव मोनसे स्पेशल बेदर दिन्थिबावनि स्पेशल माने गामिफ्रावथ' एसे स्पेशलानो जायो टाउनावथ' एभेलेबल दा बेयाव गामिनिब्लाबो नै बेवहाय बिसोरना बेदरना रेडि बावसो नै मा खासिना फान्था ना मा आदा इयो खासियादि होनदो भान्जी लेडिस भान्जी माने फिसा जानो रोङि लेडिस सांग्राम मानसिखौ बेलाय नै ओमफ्राय बेसेबां फानो केजि 600 रुपिस 600 बेसे गोबाव जाखो सोलियो दा नाङो दा सोलिनायाथ' रेन्टगोन आरो दिनाव माफा थाङो ओमफ्राय गुबुन खामानि मावदेर नाङा दा न'खर सोलिनो हायो बेजों सोलिनो ना लोगोसे बेखौबो गायनाय फुनायाथ' बोथोरावल' जाबाय थिगैनो दं मा नाम रा आदानिलाय रबास बसुमतारी ओमफ्राय महायमोन गोदो नङालाय लालाय सनाफुरनिसो माने जोंनि हरै भुटान बर्डारनिसो भुटान बर्डारनिमोन ब्रयलार दखान जेरावबो ब्रयलारखौथ' नांगौसै दाने सोरबा हांनानै जायो सोरबा रुनानै जायो सोरबा एवनानै जायो बायदि ओमफ्राय नैबेवहाय खर' आथिंफ्रा नै बिदिसो नै ओमफ्राय खर'खौ नोङो बुथानाय साइजआ माने खर'निफ्रायसो जागायो खर'निफ्राय खर' फंथाम देयाब्ला बे थैयालै गिदिर माथो मैनि आसामनि ना बेंगलनि आसामनि लकेल फिसिनायनि नंगौ मैनिफ्राय लायो That means Sinadiनिफ्राय हिन्जावफ्रा बायफैया नालाय मेनि हिन्जावफोर बायफैयो बेलासिबाथाय बिसोरनो 50 हरैनो सट जायोलै मानसिफोरनावथ' लोमजानाय साजानाय जायो बयनाव इमारजेन्सिनि थाखाय बा फार्स्ट एडनि थाखायथ' नांगौ मुलि दावालि इन्जेक्सन बेफोरनि थाखाय दा बिदियाबो बेयाव एभेलेबल मोनथामसो दङनो जेरैहाय नैबो मोनसे दं नै फिसानो नैबो आदानि बेलाय नै
फार्मासि जाहैबाय आरो सोलियो दा आदा सोलियो ने थुक थाक माने जों ओरैनो प्राइथमिक सिकित्सा खालामनाय जायो हायैखौ जों रिलिज लाइमुथियावबो फ्राय न'खरफ्राबो डेभेलप जाजोब्बाय ना माहाजोन जाजोब्बाय गारि बाइक बयनावबो दंसै दा गारि फोसाबग्रा दखानाबो गोनांथि ओमफ्राय दा एभेलेबेलसै मोननैसो बायदि दं खोमा दा नैबेवहाय मोनसे दङ नै बेलाय नै बेथ' जोंनि फंबाय आमथेखायाव बिराद गोबाव एक्सपिरियेन्स लाना फैनायनि बिन मावो खोमा बेयाव मिथिसारनानै बेलाय फुल इन्जिन सार्भिसिं गासैखौबो मावजोबखायो दा ओमफ्राय सलि दखान बाइकफ्रा एभेलेबेलसैबावबो दङ गोबां दंलायसै ने माहाजोन जाजोब्बायलै लाइमुथियावहाय साहा दखानफ्राथ' बिराद स्पेसियेल जाजोब्बाय नै चाइना मडेल सोलोंजोब्बाय ओरैबो नायदो चाइनानि जोबसै ना मारा नै जाग्रा खायद'फ्रा चाइनानिसोसै नैबे इण्डियान नैबे चाइनिस नै बे ललिपप ओमफ्राय काबाब मा बिराद सोलियोदां बने बागि बाहेरायाव सोलोंनान फैनायनि ना मबाइलाव नायना सोलोंनायनि बोनो बे मा चावमिन बिदिखौल' जाखासै ने ओरैनोबो मानसिफ्रा ओमफ्राय बे मा महिलाफोर जाग्रा दखान ना माइलाय माथो महिलाफोर गोजा नोङो दखाना लाजियो ना मायो गावसिनि खोथासै दे माबायदि एवो जोंनि बर'फ्रा चाइनिस स्टाइलखौ फारसेजोंहाय प्लेट फारसेजों गारबा मा नाम भागि नोंनि नामा आबेद मुसाहारि बा मा होखो चिल्ली सस बा लाइमुथियाव बिराद बिदिसै जानाय खायद'आ बिदिसै आजिखालि बिदिखौसो मोजां मोनसै ना जानायफ्राबो मा आखायाव मा दं नोंनिया प्लेटजों गारबाजों साना दाउदैया जोबगोन माथो सिंग्रायाथ' बिदि स्लिम जायोनो ओरैनो सोलियो दा एसे खामायनो हायो दा दे सोलिनांगौ बेनो आरो आसला ओरैनो थानाङा नैबाव आरोबाव मोनसे दखान नै बेफोरबायदियाथ' थाबाय बेनिफ्राय नायनांगौआ नैबे लोगोफोर नै ब्रयलार आइथिंखौ नायसाय सोरनि फेभरेट नायनानै ला नै ब्रयलार आइथिं फ्राय ललिपप नै नुवाखै बेफोरनोसै बेयावनि दखानफोरा फ्रिजफ्राथ' दंजोबखासै कारेन्ट दं नालाय बेबायदि नाय मा नायदोंलाय स्पेसियेल दे जुइसफ्राबो एभेलेबेलसै सफैजोबसै बेयाव लामाफ्राबो मोजांसै ना आरोबाव साबसिन डेभेलप नैबे जाहैबाय सेन्देल दखान जुथा दखान आरो बेजों लोगोसे फैसा बयननाय सोनायनि माने अनलाइन सार्भिसबो खालामबावो नैबे फंबाया बेलायनाय ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव आसल बुस्थु आं मा नुदों नैबावहाय सेकेन्ड हेन्ड मबाइलबो फानबावो नै आइफन खिथेन दंबावोसो नै नुवाखै बेबायदि 6200 वारेन्टि माने बेसे गोबावनि वारेन्टि दं 2 weeks सप्ता खननै 14 दिन आं फैसा एसे बयनदों नै नांगौखाय बेलाय मा नाम नोङो सामुएल मुसाहारि बेलाय जबलेस बेसेबां फरायनायनि मा होनबावनो खोन्थादो हाबा लायाखै दा लाबाय हाबा लाबाय कन्ट्रेक्चुअल जबनि थाखायथ' जों दा एभेलेबल आं दा कन्ट्रेक्चुअल जबनिफ्राय ओंखारनानै मालायनि आन्दाराव थानो बानानै दा गावबागाव बिजनेस 4 बोसोर कन्ट्रेक्चुअल जबाव थाबाय थानायालाय दा ओंखारनानै दं आरो ओंखारनानै दा गावबागाव इन्डिपेन्डेन्ट बिजनेस सोलिबाय आरो बिदिनो जानांगौ माथो माने सेक्रिफाइसनि सायाव जायो खाथिनांगौ आरो ना खाथिनांगौ ओमफ्राय बिजनेसावहाय टेकनिक आमेन आरो टेकनिक नांगौ सार्भिसा जिखुनु जा दा सोरबा माने मोनसे दखानाव मानसिफ्रा दखाना जोनोम जायो थैयो सार्भिसनि सायाव जायो आरो नों कास्टमार माबायदि सार्भिस होनो हादों बेनि सायाव सार्भिसनि सायाव जायो नों सार्भिस मोजां होलां कास्टमार फैबाय थागोन बिजनेसा सोलिबाय थागोन आदेरुनि बाजार गोदान गोदान दिनैसो जागायदों अपेनिं थिगैनो दं नै बोथोराबो फैबाय ना दहायबो आं रायलायखाबाय बेलाय नै सोलोंबाय थिगैनो दं आदै लाइन हमबाय थिगैनो दं दा गस्ला लंपेन्ट सि दखान नै बेलाय लाइमुथि बाजारनि सि दखान बर'फ्रानो थिगैनो दं बिदिसो जानांगौरा बिहामजो दंना गैया नै मैगं खुमब्रा बेसेनि फानदों बाजै खुमब्रा बेसे गिदिर गोलावथार नै 80 थाखा थाइसेयाव माथो दाम दंसै ना मारा लाइमुथियावबो ओमफ्राय बे लिबु बाहाङाव बेसे लिबुआलाय 10 थाखा बाहाग आच्छा ओमफ्राय ओरै थासुमलि
थासुमलिया गोथाव दा ओरैनो थासुमलि बेसेबां केजि बाजै थासुमलियालाय 20 थाखा केजि ए खमानो ना 20 थाखालाय जोंनिजों बाराथार खमथार ओमफ्राय ओरैहाय नै न'नि बानजुत ना बानलु होनोथाय बानजुत खादा बानजुत नैलाय ओमफ्राय ना गोराना मा गुरनायनि ना बायस'नायनि खखानि ना मावा नामा ए दे दुब्लियावनो न'नि दुब्लियाव फान्थाव जोलै ना माथो बेलाय फान्थाव जोलै बेलाय न'नि मानसिसो नै जोंनि ओरै संसार जाफैलायबाय ओजोंबो दङ दा दाबो दङ बे ना बेबो बिदि ना बाहाग होनाया बिराद मोनथारो नै ओरैहाय बेलाय थारुन दङ सिबिं ना माथो इलाय औ बेसर जोलै ना मा होनांगौ जाखो बेसर जोलै बे ओरैहाय थारुन कुचु रु हो नै हाब देमाथार नै माबाया मा होनोमोनलाय मैफ्राय আপনার কি কয় এটা হ্যাঁ কি পুরাইয়াড়া কিমান একটা 10 টাকা हाब 10 टाकानि गिदिरनानै मोनोथ' आरो नै थिगैनो दं देमा माबाया नै दैनि बिसरा ना दाबायदि बिदिनो दाबायदियाव लांनायसै दे होमब्लाबो गोबावसै मोनजायैया भाग मोननै हरदो दे मा होनोमोन दैनि बिसर औ दैनि बिसर न' खाथियाव मोनखायो दा ए माद्रासावसो मोनबोदों भुटानावसो लाया नामा हो ए लायग्रा आदानो ओमफ्राय नैबे बाजै बे बाजै नङा ए लायग्रा नों सोरा बाजै जाहैबाय ओमफ्राय दाने दे थादुना बेसे थारुना 30,000 थादुन होनरा बोदोननि थादुन औ थाइबेंआ सोरनि थाइबेंआ दे बाजै हरदो दे सोरनिसाय थाइबाल' थाइबेंआ थाइबाल' हरजोबदो दे ओमफ्राय ओरैनो गया मोनबायबो ओरैनो ना बांलादेशनि गयालाय मोनबायबो बा ना बोथिया माबा-माबि गोराना नै लकेल डक्टर आयं बिथिनियाव ना मैमोनलाय गोदो बागमाराव मोनो बागमाराव नुगासिनो दं गासै मोनजोबखायो नामा मुलियानो मोनो गोदोनिफ्रायनो बेबो खामानिखौ मावनानै जाग्राखा बिदियाव नंगौ हाब नैबे मबाइला गुवार दंखायनो मालाय सिन्था गैया बे थफ्लाया मानि आयं बे जन्दिसनि ओमफ्राय नैबे गोरबो सावनायनि गोरलैफोर गाबनायनि आदसा गोरबो सावनायनिबो दं ओमफ्राय गोजौनिबो नांनायनिबो दं मा बेमारनि मोनो आदा मा बेमारनि मोनो हिसाब सारा फ्राय हाजोबखायो होनदां अजानि खोथाखौ लायना माब्रै होनदों आयं बिसिनि खोथाखौ दालाखा अजानिखौ अजा बिदा हाराम जादा खालि आं हायि गैया अजाफोरनि आं हायि गैखाया गैयालै हाजोबखायोनो माबाफोर दं गैयाबाबो दङ नंगौ आरो माबाफोर गैयाबाबो देनो मोनाखै होनब्ला थाल रोङाबाबो बे आखलखा इसोरो नंमारगौ ओइ आयं नोंखौहाय नै माबाबाय माथो बखिबाय नोंखौहाय एरना होबाय दे आयं दे नायबावदो नोंथ' नायखायो दा भिडिअखौ आंनिखौ नुहैनायसै दे नोंखौ मिलिटारि स्कुल औ मिलिटारि स्कुल नोंनो दा औ ए मिलिटारि स्कुलनिखौ नैबेथ' देमाथारनि माबाया मा होनोमोनलाय मानदेखौबो लानायसै बेसेबांथो 10 थाखा एसे गिदिर मोनो रानै ओरैनो गुमैने 10 थाखानि मथा गिदिर मोनोथ' नै ना गोरानाथ' बिराद एभेलेबेल नै खखानि नामा आयं मानसिफोरनिसो ए ओमफ्राय नैबे मैथा बांगाल खुमब्रा मुदुफुल मोनसे जिनिस फसायदों आं मा इलाय सोलाय मा जिनिस फसायदों
थाथ'दो र' दे नोंनि फसायनाया मा अ नोंनिखा बेसेबां 40 आङो थाइसे नों थाइसे ब्रा होमबालाय बेखौ नोंनि थाइसे आंनि थाइसे दे 40 दा आब' 40 थाखा हरदो हा मा जोलैरा बुथा माबानिसै नामा मेघालयनि मा जोलै बेलाथि बेफोरसो लायनायसै आं दे बानजुत लाय बेफोर ना बाहाग जाय जायफ्रा मोजां मोनो नै लाइआव फानलायनाय बेलाय जा गिदिर गिदिरनि थादुना सेरनायाव बेसेबांल' नै नङाखै मोनो दा सिन्था गैया दा अमा गोरान बिक्री হয় ना भाई ক'ত পৰা আহে रुनिकाटा ए बिक्री হয় আৰু বড়দিন আহিলে আৰু বেছি হ'ব কি নাম ভাই अजय कुमार बेबो सासे फंबायनि निमन फंबायनि दखान दं नै मा दखान होयो नोंलाय जेरक्स दखान जेरक्स डिटिपि जेरक्स ओमफ्राय अनलाइनबो अनलाइन जायो अनलाइन सोलियो ओमफ्राय सोलियो बिदिनोसै सोलिनायालाय इउटिउब चेनेला मा मोनलाय नोङो नामा निमन नार्जारि इउटिउब चेनेल दङ ओमफ्राय गोबावसै नामा नोंबो गोबावानो जाबाय गोबावसै हाबा जायाखै दा जायाखै थांथ'वाखै बेफोरखौ हाबाबो जायाखै ओमफ्राय सिंगेलबो औ सिंगेलैनो दं दे नैबाव आरो मोनसे दखान गिदिर जाग्रा दखान दंबावो नै गोबावसै आं बेखौ नुनानै जायोबो ओमफ्राय खेबनाय जायामोन दिनैसो खेबबाय आं बेवनिखौ ओरैनो चावमिना एसे आलदा कालार होआलै दा एसे बायदि गुफुर नुदों आं बांसिन लाइमुथिनि माखासे होआ अ मोनने बेसेबांबो लादु दं नोंसोरनो बानायजोबखायो दा नों बानायो ना मावग्रा दं नोङो बानायजोबखायो गोरोंजोबखा माथो आखाइया दाम दंसै बिसिनिया ओमफ्राय नैलाय बेफोरथ' माबा जाहैबाय नै साखनि बेथ' थाखाबाय नै बे पक'रा नैखौ मा होनो बे ओमफ्राय नैलाय आलु चप पक'रा काबाबाथ' कमनसै बे जायगायावहाय ओमफ्राय ओरै दंबावो नै माखासे बेलाय नै गजा साना गुगुनि मानसियाबो बिराद भिर जायोलै नै दखानावहाय नै गोबावखासै ना 10 बोसोरसो बाजार खुलिजेननायनिफ्राय नामा बाजार खुलिनायनि सिगां दस्रा दंमोन ए ओमफ्राय उनाव नोंसोर होबाय नामालाय माथो जिलियन दे आदावफ्रि तामुल खायगा नैबेलाय जों गामिनिमोन नै ओरै थाफैलायबाय बेबो बिजनेस मा मावदों दालाय फाथो मावबाय औ माइ मावबाय औ दा नै बेसर मावबावनायसैलाय फाथोआ खय बिगा फाथोआ 10 बिगा जागोन 10 बिगा बा बहुद थ' 10 बिगाया दाम दं दा फाथोआ देग्लाय साबसिन दा देग्लाय ओमफ्राय नै बेवहाय गय गोरलै मोनजेनबायानो नै नुवाखै एडभान्स जोब नामा रालाय मुथियावलाय हो 12 मास बांलादेशनि ना लकेलानो गया ए लकेलाबो गय गोरलैखौ मोनबाय थाखायो जोबनायाव माने भिडिअखौबो फोजोबनायसै लोगोफोर जों बाजारनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय प्लिज डन्ट माइन्ड गय जाबाय बिराद गय जायो नालाय गय जाबाय ओमफ्राय दा थांनायसै ओमफ्राय माबायदि मोनखो लाइमुथि बाजारनिखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो हागोन